जों TSF ताई जों चुबावै गोबां मा बदल नेंगै जों अरो जेफ्रु माधव गामियाव TSF बाय कबकजा 11 घंटा बन आफ्रु आ बन किटिंगै जों मुभमेन्ट खालाय दंफ्रु गोजान गोजान के जों आंदोलन खालाय दंफ्रु आ जरावो सरकारनि सिकिउरिटी पार्सनेल रो जिनि साकावो सिलाय कगै जिनि खरक दक बरकनो दुखु मानरमानि ताई गोबां मा बरक बुजाक मानि आबरकनो जों सायमानलाय आ जरानि गोबां मा फेसबुक लाइव यूट्यूब ताई गोबां मा गोरों टीवी चैनल्स रंबो आ जे प्रोग्रामो जे आमहाय इंसिडेंट अंमारकनो कैप्चर खालायना रखजाक आबो ताबो बो रेकर्ड दंखो आं अरो साना नायमाखे मसे अरो TSF नो एबा सिरि बुकुं बारानि बागै सामुं तांनाय दफारकनो कोनो सरकार फानो बरकनि सरकारी सिकिउरिटी पर्सन बा बरकनि गुंडा बाय TSF ताइचे जिनि बरकनि बागै सामुं तांना थांनाय रंनो बरक मुथागै मानग्ला जों दिनै खरकसा बरक जों आज सिले कगजाक मानो फानो जों किरियावै दाबो बो जों अरक राग के बासाय दंखो केबो बाहनै मानानो इको तिनिनि अरो प्रोग्रामो बरक किसिसा अंखानै किन्तु आं अरो सानानै मुसुङो तिनि अरो जे फाइनल लीडर्स रो जे अरो आनि बिस्काङो याग्रा देब्रा जे खनाय दंनाय रो नरक अंखा जत्तनि से दफाना हामजांनाय रंनि बिसिङो नरक खबजागो दफाना हामजागे बरो बरक अमहाय जागारगो बरक पार्टिसिपेट खालायनानै मोजां जायगा अमालखौ लायग्रा थं एम्बुलेन्स खना आमहाय खायना आंनो अबनो गोसार फिनानै मोसङो जोंसिनि आन्दोलन दफानि आन्दोलन TSF नि आन्दोलन जों कुनि दिन मुथागै तनि ओंला जों साइमानो CA ताबुक 2020 ओंखा जों ताबुक CA बिनिसिमी आन्दोलन खाय फेमानि चिनि ताबुक CA Citizenship Amendment Act माने परेबो जों चिनि आन्दोलन मुथागैरिया तामनि हमाले ओ जे आइन चिनि बागै बेलाय किरिमा सिंसा इंडिया कैसा डेमोक्रेटिक कंट्री गणतंत्र कंट्री किन्तु ओ जागाव चिनि कोनो डेमोक्रेसी करिखा गै थाका जों नुजागो डेमोक्रेटिक कंट्री वो सिटीजनशिप रनानि फानंथुं जेकुनु सामुं हुमंगो फानंथुं ओ जागाव रिलीजन नि कोनो वार्ड खबजा गया खलाई से सामुं तांगो किन्तु जों अरो CAO बा CAB जेफ्रु पास खालायनो नायो आफ्रो मुस्लिम कैसा अंशनि बर रकनो खिबिवै जे 2014 31 डिसेम्बर नि सिगां जे फाइने रकनो बरनो सिटीजनशिप रनानै नायमान दिनै जों सायमानो जेफ्रु TSF थांनाय बोसोरनि सिमिनो डिसिजन नाखा जे 8 जानुवारि वो महायकेनो बोसोर ब्रुम कसम साल पालायनाय हनै जों सेमानो जों खलायगा दाख्लैबो जों अरो खलायो हयतो जों खालिनि सिमि गोरों जागाव फानो TSF ओ साल कसमनो तैबो कतर के खलायनानै चाइतो गै दंमानो चिनि जे लीडरशिप दंनाय नरक दिनै सायमानो जेफोर नरक आयंगो हाइवे गुरि फाइफ्रु बरक चिनि सेपानो सिलाय पाथाम गोनांखे बरक गोबां मांगै दंमानि ओ जागाव बरक तामुनाय चिनि बिसिङो कायसाबाय कायसानो यरसावै चिनि बिसिङो वालायरनानि सुगलायनानि चिनि बिसिङो डिसयूनिटी तुबुनानि चिनि बिसिङो गोथारिया खायनानि आबो गभर्नमेन्टनि वानसुक मानि दङ
abo 10 ni wansuk mani tongo kintu sengoro hani sesegang sanai robo gobang ma kok sai thaka je i TSF kaisa সংগঠন যে 1968 ইসিমে আচাই ফাই দফানি বাগিনো সামু খাই থাকা দফানো থানসা খ্লাইতি সানানি পলিটিক্যাল ফানো হন্দি লেখা পড়া ফানো হন্দি কাইসা থানসা খ্লাই মুভমেন্ট খাই থানানি দফানো সিচারানানি যে চাইতো মং তমনি আবো তাবুকো তমি থাঙ্গো आं नेसोनि भाइस चेयरमैन तमनिबा आं अबो TSF ni enggei tai नेसोनि enggei जों TSF no jini solidarity जों ruo tai buskangobo जों थानसाखौ सामं खालाय थांलायनो नै tai जत्तो borok no takok bukuk no buskango jini borok dofani आन्दोलन norok no manano nei koino ang ani kok samani orono motaka TSF ayuklok